जोंनि माख्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि बोराइ सार आरो बिजनि दख'रानि बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि आरो नुजाफैनाय गासिबो आलासि सारमोन आरो आंनिनो सिगांनि फोरोंगिरि सारमोन लोगोसे बेवहाय नुजाफैनो हानाय गासिबो गार्जेन बिथांमोन लोगोसे आंनि फंबाय बिनानाव फरायसा लोगोफोर दिनैनि जे हाबाफारिनि बिनि लोब्बा लाखिनानै आंनि गोसो गोथारै साबायखरखौ बावहरबाय। दा आङो मोनसे एडभाइसखौ होनो सानदों फरायसाफोरनिफ्राय आंनि जा एक्सपिरियेन्स बेनिफ्राय आं मोनसे एग्जाम जाय एग्जाम फार्स्ट इउनिट टेस्ट जाया होनबा बे एग्जामाव जा सिलेबासफ्रा इनक्लुड जायो बेखौ बे फार्स्ट इउनिट टेस्टआव गासिखौबो फिनिश खालामनानै लाखाजोबो। जोङो गुदिनिफ्रायनो जागायखानांगौ माबा मोनसे जोङो जा सिलेबास दङ बेखौ जों गुदिनिफ्रायनो गासिबो क्लियार खालामनांगौ गिबियाव नङाब्ला जोंहा टाइमा लास्ट मुभमेन्टआव जोंहा थोहैया जायो। मोनसे साबजेक्टनिफ्राय जा कुइसन जायो जों बेखौनो गासिखौबो क्लियार मोनसे नट्स बानायनानै जोङो लाखाजोबनांगौ जाहाथे जोङो एग्जाम खाथियावसो जोङो गोदान एन्सारनि जोङो फरायनांगौ जाया। आंनि बोसोरसेखौ आं बे स्कुलावनो फरायदों माखा हायार सेकेन्डारि स्कुलनिफ्रायनो आंबो मेट्रिकआव पास जालांदों फार्स्ट डिभिजन 83% लानानै बेनि उनाव आङो ओइचएसखौ जोंमा रेसिडेन्स ओइचएस स्कुलाव फरायदों। आं बे ओइचएस पास जाखांनायनि उनाव आं एडमिसन लानो नागिरदोंमोन बिजनि कलेजाव। बिजनि कलेजाव हाबनो नागिरनायखौ नुनानै जोंनि आदा मानगोनां आदा जों बिजनि बर' सारखारनि आदा सुबुला लिरनानै आरो आंखौ रायज्लायफैनानै माखासे सुबिदानि थाखाय बिजनि दख'रा स्कुल लागायनानै आंखौ जोंबो एडमिसन खालामनानै होदों। दा बेनि थाखाय आं आरोबाव जोबोद साबायखर बावनांगोन आदानि हेफाजाबजोंसो आं दिनै बिसिमलाय सफैनो हादों। आरो जुदि आंखौ बिदि हेफाजाब बा बेबायदि अपरचुनिटि बेबायदि खाबु होआमोनब्ला आं जानो हागौ आं दिनै बेसेबां लेभेलसिम आं फैयाबो जानो हागौमोन। दा आंनिखाय आङो साबायखर बावबाय। दा आं मोनसे बाथ्राखौ बुंदों फरायसाफोरखौ जा एग्जाम जानायनि सिगां आं बोसोरसे एग्जाम जानायनि 1 मान्थ सिगां गासिबो साबजेक्टआनो सेक्टरफोरानो क्लियार जाजोबखादों। बेनि उनाव 1 मान्थखौ रिभिजननि थाखाय आं बाहायदों। जोङो एग्जामनि सिगांनि गासिबो क्लियारखौ लाखांनानै हायोबा जेबो बेनियाव जों हेरेसमेन्ट जाया। मोनसे साबजेक्टआव मा कुइसन जायो जों बेखौनो सिगां गासिखौबो जों क्लियार भाबै गासिखौबो नट्स खालामनानै लाग्रोनांगौ। बे एग्जाम समाव जोङो गोदान चेप्टार बा गोदान कुइसनफोर जों बिदि फरायनायनि दरकार गैया। दा बेनो दा जोंनियाव मोनसे गासै सुबुं माहारि हिसाबै मोनसे हुदाया दङ जेरै बानाय। जों मोनसे बानाय गासिबो सुबुङानो बाखायो आंबो बायो समाय मोनसे बेनि प्रेक्टिकेलाव दङ जेनेबा मोनसे खामानि बा मोनसे चेप्टार बा मोनसे एन्सारखौ जों फरायगोन। मोनसे फरायबाय थानाय समाव जुदि बानानै जोङो बेखौ गाबोन फुङाव फरायसै होननानै जोङो दोनोब्ला बेयाव जोङो गोबां खहा दङ। जुदि बेखौ जों बाथाबालासिनो बेखौ जों दसे समबाबो जोङो फरायनानै फिनिश खालामनानै लायोब्ला जोङो गोसोआव जोबोद गोजोननाय मोनगोन आरो जों नेक्स्ट टाइम बे जा चेप्टार बा लेसनखौ जोङो नेक्स्ट टाइम मर्निंआव फरायनो नागिरदोंमोन। दा जोङो बै मर्निंआव जोङो गोदान लेसन बा गोदान चेप्टारखौ जों फरायफिननो हायो। दा बेनिखायनो जोङो बे बानायखौ जों गासिखौबो नागारनांगोन। जोङो खस्थ' खालामनांगोन दानिफ्रायनो जागायलांनांगोन। गुदिनिफ्रायनो जोङो खस्थ' खालामोबा दा सानसे समाव जोङो साक्सेस जाहैगोन आरो साक्सेस जानानैबो जों जिरायनो टाइम मोननाय नङा। जोंहा जेरै बुहुमाव जोनोम जाबा जोंहा जिरायनायनि जेबो टाइमानो गैखाया। बुंनो थाङोब्ला जाय सुबुंफोरा साक्सेस जादों बै सुबुंफोराबो साक्सेस जानानै जुदि बेरायो बिसोरो जिरायनानै थाबाय थायोब्ला बिसोरनि भेलुआबो हाइ लेभेलनिफ्राय गाहाय डाउन जालांबाय थागोन। जायफोरा बिथांमोना जोबोद नामजादा फेमास बेफोर बिथांमोनाबो जुदि साक्सेस जादों होननानै जिरायनानै थाबाय थायोब्ला बिसोरनि जा रेसपेक्ट बे रेसपेक्टआबो हाइ लेभेलनिफ्राय गाहायाव फैबाय थागोन आरो फैबाय थागोन। दा बेनिखायनो जों नाजानायखौ द्रप खालामनो नाङा जेब्लाबो जोङो थांबाय थानांगोन। जेब्ला जोङो जिरायफैयो अब्ला जोंहा मेलेमाबो जिरायफैगोन। जोङो जेब्ला जों उन्दुयो जोंनि फाइभआव बेबो उन्दुनानै थाफागोन। जोङो जुदि थांबाय थायोबा जालाबाजों खारबाय थायोबा फाइभआवबो खारलांबाय थागोन। दा बेनिखायनो जोङो बयबो नाजालांबाय थादों बानायखौ गारनानै। दा जोङो खस्थ' खालामनानै दा जोङो बोसोर सानजाबखौ उथ्रिबाय। दा बोसोर सानजाब बुंनो थाङोब्ला जोंनि लाइफ जा लामा जों बेखौ बेखेवनानै लानो हाबाय। दा जोंहा गोबां खामानि दंबावो गोबां हार्डवर्क खालामनांगौ खामानि दंबावो जोबनो थाङाखै। दा जोङो
बारा गोबाव खस्थ' खालामनांला 5-6 यार्स जोङो हार्ड वार्क खालामनानै 40 बा 45 यार्सखौ जोङो आरामसे जोङो थांनो हाबाय जुदि जोङो 5 यार्स 6 यार्सखौ खस्थ' खालामनो गिनानै 40 बा 30 यार्सखौ जोङो खस्थ' खालामनानै जालांगोन बेबायदि जोङो रावबो साननाङा 5-6 यार्स जोङो खस्थ' खालामबानो जों 30, 40, 50 यार्सखौ जों आरामसे गोजोनै जों जिराय जालांनो हागोन दा आरो सोरबा 5-6 यार्सखौ खस्थ' खालामनो गिनानै जुदि थाबाय थायोब्ला जिरायनानै थाबाय थायोब्ला अब्ला बिसोरो लाइफ टाइम 30, 40, 50 यार्सखौ बिसोरो भुगिनानै खस्थ' खालामनानै बिसोरो जालांनो हागोन दा बेनोसै दिनैनि जा हाबाफारि बेयाव मानगोनां जोंनि गाहाय आलासि जाफैनो हानाय आरो जोंनि माख्रा हायार सेकेन्डारि स्कुलनि मानगोनां गोरायुंसा आरो बिजनि बर' सारनि मानगोनां आदा आरो नुजाफैनाय गासिबो आलासिफोर सारमोन आदामोन आरो बेयाव नुजाफैनाय गारजेन गासैबो बिथांमोन दा दिनैनि जा हाबाफारि बेनिखायनो आदामोना आंनो सुंद' बिबुंथि होनो खावलायनायखाय आं होफैबाय दा बेनिखायनो आं साबायखर बावबाय दा बेयाव आंनि बे सुंद' बिबुंथि आं दा बेखौ आं बेयावनो फोजोबबाय साबायखर थाबाय